नै आङो फेसबुकनि बिमासो जाबायगोनहाय दा फेसबुकनि डाक्टार आयै गोलैगोन ना माखो हाथायाव नांदों फिसाया आं गोलैगुलायबाय आरोना आंना बिमाया भिडिअ बानायदों फिसाया जल्द' ओइनै फेसबुक बानायनो मामा डाक्टार बायदि होसो होसो लोगो हमफैबाय आंखौ ओमफ्राय आंहाबो फैबावबाय जि फाग्लिखा आरोना रोङा फारसेयानो बारा रोङा दे गासिमोन आंबो एसे एसे रोंगौ दाखालिबो सानै बानायफैदों बिसिनिखौबो बानायना हरबाय आङो खाथियावनो होमबालाय नोंखौ जोंनाव लें मामा आङो नै फेसबुकनि मास्टारहाय हालाहां सोरबा फेसबुक बानायबावनो नागिरदों ना मा जाखो हाखालाहाय आं लाजिबाय बेबो फेसबुक बानायनो नागिरदों ना मा जाखो बेनोनो सिखारनांगौनो आङो बुबाय थादों नै मालाय गुफुरथार ओरै फैसाय सना आयौ नांगौ हौवासोहाय मा नाम नोंना हाइनसाय सना हाइनसाय जि सब किउटखा आयु हनै बेबो बिमा भिडिअ बानायग्राखाय केमेराखौ मिथिगोनहाय मिनिलायबावबायसो दैसा जोंहालाय हेन्डसेक लाफैदो दे दैसायालाय दैसाया हेन्डसेक लाफैदो हनै थांबायसो फैदो आगै फैदो आइसा फैदो आगै फैदो फेसबुक बानायफैदों गाइस रोङोना रोङा नायसै बानायनो ट्राइ खालामनानै बानायनानै होलांनो ट्राइ खालामसै आरो फिसाफ्रा गोलैनोसै माने जोंनाव बानायहैदोंमोन आरोना दाखालि ओमफ्राय आं बानायना हरबाय आं बानायना हरनाया थिगैनो जागौना दाबो थिगैनो जाबाय दा थिग जाबाय आरोना ओमफ्राय स्टार बायनो जाहैदों स्टार बायनो रोङाखै ओमफ्राय दा बेरायथावथाव ओरै फैबावबाय जोङो लाजिखाया फाग्लि गोजाखा होनबाबो होमबा नोंना पलिना मामोनलाय नार्जारिमोन नामा पलिना हाज'वारि आरोना बेना फेसबुक पेज दङ सोर सोर फल' खालामाखै थाबैनो थांनानै फल' खालामहैयो आरोना ओमफ्राय एखमबा गैयैयावहाय बेखौ हगारनो सानदों एखमबा खनसे खननै आवगार जायो नै बेनो आरोना नै प्रफाइल पिक्सारा बेनो आरोना पलिना हाज'वारि सोर सोर फल' खालामाखै फल' खालामबानो जाबाय स्टार बायनो जाहैदों बियो स्टार बायनो रोङानो नै थांबाय साहा मोनलोंसिगोनहाय जोंहा साहाया आइलै फैनानै साहा जोंनिसो माबासो नोंसिनिसो आनै फेसबुक बानायग्राफ्रा नै नोंना फेसबुक पेजआ मा नाम आसा नार्जारि सोर सोर फल' खालामाखै फल' खालामदो माबाखौ फेसबुकआव देखायदोब्रा प्रफाइलखौ सोरबा सोरबा सिनायाना बैयाव बैयाव नै बाव थांलायलायनांगौ नै बेना नै बे आयौ र' मोदानबायसोहाय र' नै प्रफाइला बे आरोना आसा नार्जारि नुबाय सोर सोर फल' खालामाखै फल' खालामलायदो कमेन्ट हरलायलायदो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरोना सापर्ट होलायाबाथ' जाखायाना आजिखालि बानायग्राजों बानायग्रा सापर्ट होलायबासो जायो मेला फेसबुक बानायगासिनो आङो नै र' साहा लोंग्रोनोसै आं उन्दैफ्रा जा गेलेफैबाय नै फिसाफ्रा ओइ नै सानैजों बोरो सासेया नै समानखा गथ'फ्रा बिदिनो मास मोनब्रै मोनबासोल' गदाय समान आरोना एखे क्लासनि जागोन बिसोरो देनांनाय थिनहरलाय बाबा भिडिअ नुबाथाय रायलायाबो माबायाबो नै बियो सिरि थायो गाज्रिथार हाय होनदो दे सनाफोर दाउखाजों दाउब'जों बादि नुखाबायहाय आइ आबा हाय होनसै आबा नों मा लादों दे मालायनाव फैबाबो लाजियाहाय आंना फिसाया नै आंना फिसाया फैनानै सेस खामानिसो बाराय होफैबाय बेस्राखौहाय एखे लांख्रां फेंख्रां बानायना होजोब्बाय आंनि फिसायासो आरोना एकदमबारे बेस्राखौ अयनायनो बिमाया फेसबुकनि फाग्लि फिसाया जि गेलेखांबाय मा होनानै दोनबा गेलेगोन मा होनानै दोनबा थागोन मबाइल सेनो मोनगोन जाबाय आरो जोंबो
ओमफ्राय दाना ह नै जिनिसखौसो गारसारजोब्बाय नै मालाय जि मोजां साजायना दोनदों ओमफ्राय दाना आंना फिसालाया सेस एकदम बानायखांबाय आरोना गाइस माबा बानायहोदों थारमाने स्टार बिदोंमोन नालाय स्टार दा जाबाय आरोना ओमफ्राय आंनियाव मोनसे हरनानै लाबाय आरो स्टारखौहाय थांसै जोंबो बर'दिनावहाय बर'दिन जानो लेंहरबाय नै क्रिसमास जानो ने 25 तारिख ना थांसै फेसबुक मास्टारा आइ मा जुथा लाबोदोंमोन ना गैया बावला रोंखासिगोन दा आब' जा फोरोंबाय खर'आव हाबदोंना हाबाखै बेस्रा हाबाखै हाबदोंना हाबाखै दा बानायफिनबासो मिथिगोन गाबोन फन रिंहैफिनगोन माबा गुमैनिजोंहाय दामदो दा बा बेवाइनिजों दामदो ओमफ्राय नों मोसानानै हगारदो एसे आयै आं मोसानो मबाइल गंनै जाबा साबसिन जायो मोसानो रोङाखै आंबो जानजिफ्रानो दबा एखे रोंथ्रा बे दस्राजोंहाय बैसिम सहैबावबायसो माला दिनै दिना सानसे बिदि गुसुयैनो थांबाय गाइसमोन ओरैबायदि थान्दा आरोना दिनाहाय सानसे बेबायदि थान्दायैनो थांबाय आरो दिनाहाय खुवा खुनायनो खुवा खुबाय थांसै न'आव गोजांजोब्बाय नै गोजांबाय मासिबां गोजांखो नोंलाय गालि हु होनलायलायबाय ओरैबायदि थान्दा आरोना दिना नै खुवा खुनायखौ नायनो हागोन नोंसोरो ओरैबायदि खुवा अर सायनोसै बिदियाव मोसानांगौसो पिकनिक सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायलायगौबा मिनिहरनाय होननानै मोसानांगौसो आरोना बेवहाय एडभान्स हेपि क्रिसमास बयखौबो मेरि क्रिसमास ना मा होनो मेरि क्रिसमास बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय हेपि निउ इयार गुदुं गुदुं लादु जानो लुगैदों फिसाया आंना खनलेबले जालांबायहाय